ओरैनो जोंनि बे 31 क्यूरिगी एंड 12 पमसी अल वर्ल्ड टाइकोंडो चेम्पियनशिपा जों इयारलि जायो। जोंनि मोनबा डिस्ट्रिक्टआव जोङो सोलाय जोङो खुंबाय थायो। थांनाय बोसोराव बरमायावमोन, देग्लाय जों क'क्राझाराव खुंबावबाय। बाय जोंनि बड'लेण्डनि मोनबा डिस्ट्रिक्टआ दंखायो आरो आसामनि गोबां डिस्ट्रिक्टआ बाहाय बाहागो लाफैदों। लोगोसे बाहाय जोंहा गोजोनथाव खौरां जों सिक्किमनिफ्रायबो बाहाय बाहागो लाफैदों आरो मेघालयनिफ्रायबो बाहाय बाहागो लाफैनो हाफैदों। आरो गोबां जोंनि आसामनि खना खनलानिफ्राय आरो सिक्किमनिफ्राय गोबां रेफारिफोर टेकनिकेलफोर जोंहा फैदों। आसा खालामदों बे 31 क्यूरिगी एंड 12 पमसी अल वर्ल्ड टाइकोंडो चेम्पियनशिपा मोजाङै जोबलांगोन आरो बाहाय 400निबो बारा जोंनि गेलेगिरिफोरा बाहागो लादों आरो गोबां बाहाय पेरेन्टसफोर मोजां डक्टर इन्जिनियार्सफोरनि फिसालाखौ लाबोदों। बिथांमोना बिराद एन्जय खालामगासिनो दङ। आसा खालामदों जोङो बे 13 क्यूरिगी एंड 12 पमसी अल वर्ल्ड टाइकोंडो चेम्पियनशिपखौ जों मोजाङै खुंलांनानै फोजोबनो हागोन आसा खालामदों। बेनोसै आरो साफ्रोमबो बड'लेण्डबासिया आसा खालामदों जे साफ्रोमबो टाइकोंडोखौ डेभेलप खालामनो थाखाय नोंथांमोना बयबो हेफाजाब हो। जोङो जाहाथे जोंबो एसोसिएसन जानानै इन फिउचार ट्राइ खालामबाय थानो, बिनिफ्राय जाहाथे इन्टारनेशनेल प्लेयार दिहुननो हायो, बेखौनो जोङो आसा खालामबाय आरो बेनो जोंनि थांखि अल वर्ल्ड टाइकोंडो एसोसिएशननि। थैंक यू। सिगांनि आरो दानि जिथु रुजुनायाव जे बड'लेण्ड हालामाव माबादि टाइकोंडो गेलेगिरिफोरनि अनजिमाया गोबां बारायदों। टाइकोंडो गेलेगिरिफ्रा आवगायावथ' मेक्सिमाम जोङो गामि लेभेलनि बांसिन गेलेयोमोन, नाथाय दा मोनसेल' आं दुखु नांदों मा दा मेक्सिमाम दा गोरों गोराफोरनि फिसाजोफोरखौ जों नुनो मोन्दों आरो आवगायाव जोङो गामि लेभेलनि मानसिफ्रा मेक्सिमाम गेलेदोंमोन। बै समनि साननाय हनायजों दानिजों एखेबारे डिफारेन्स बहुद दङ आरो दा मेक्सिमाम जोंनि गामि एरियाना थालांनानै दा जोङो सोहोरनिफ्रा दा जाय मानसिफोर गोरों मानसिफोर डक्टर इन्जिनियार बा जोंनि गोरों गोरा फेमिलिफ्रासो दा गावनि फिसालाखौ सोगासिनो दं। दा जोङो सानदों अल वर्ल्ड टाइकोंडो एसोसिएशना गामि थांनानै जोङो बिदिनो क्लाब खुलिनानै बा अर्गानाइज खालामनानै जोङो बड'लेण्ड टाइकोंडो एसोसिएशनखौ मजबुत खालामनानै जों गामिनिफ्रायबो जोङो जाहाथे जों प्लेयार दिहुननो हायो। जोङो बेनो जोंनि उद्देश्य अल वर्ल्ड टाइकोंडो एसोसिएशननि। थैंक यू। नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जे गेलेहैनायनि थाखाय मा मोनसे स्क'पा जोंहा ओरैबायदि सिस्टेम दा जोङो अल वर्ल्ड टाइकोंडो एसोसिएशनाव जाय मानसिफोर गेलेदों जों बेखौ मोजां लामा दिन्थिगासिनो दं। जोंनिफ्राय वर्ल्ड चेम्पियनशिप गेलेनाय दङ, नेशनेल चेम्पियनशिप गेलेनाय दङ आरो रिसेन्टलि जोङो 69तम स्कुल नेशनेल गेम्सआवबो गेलेनानै बिथांमोना मेडेल लाबोनो हादों, अफिसियेल खेलाखौ गेलेनानै आरो ओंखायनो जोङो जबरदस्त अल वर्ल्ड टाइकोंडो एसोसिएशना खामानि मावगासिनो दं आरो उन्दैफोरनि थाखायनो आरो